हेल'। हेलौ हाय। दासो सासेल' नायदों माथो। औ, आं हारसिं नखा। आयौ। होद जाम्बि, हारसिंसो माखौ गिदों नोंलाय? माथो गानना दं नोंलाय ओमफ्रायलाय? गामसासो गानदों। ए, खेबसे गसंलाय। गसंबाय गसंबाय। बोरो आफेरालाय? ना नै आं आपेलखौनो जानोसै। नुवाखै आङो। आपेला नै। माथो एबार दुर्गा फुजायाव माथो जाहोहरगोन ना आंनो? जाहोहरगोन मागोन? बेबाबो जाहोहरगोन आरोना आङो। आदसा बारु। बेनो। आरो नोंलाय बिराद माबा माबि नायोनो, नंमारगोन ना? नायदोंथ' आरो नायनानै फैखांबाय आङो। आं साला बोबाबो मोनालै नागिरबाबो। मा नांगौ नामा? औ, लिंकखौ हरना दोन आंनो। फेसबुक पेजावनो लिंकखौ होना दोनखादों आं। बेफोरखौ नायै नायैनोथ' नोङो जानो मोजां मोनग्रा जाबाय होनदों, नंगौना? औ, बिराद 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 मोजां मोनो। समझ रहे हो? ओमफ्राय नोंलाय भारजिन नंगौना नंला दालाय? दानि जुगाव भारजिन थायो? खर' गाज्रि। आं सानमारदों नोंखौ भारजिन नङा होननानै। सेस दानाबा। थगायसुलि साला। सम सम थगायसुलिबो जानांगौब्रा। गावसोरलाय माथो थगायोलै, ओमफ्राय नोंसोरलाय थगाया आरो? होद, जोंलाय माला थगायफेरखो? नों माने गोसो सिंजों मोजां मोनाबाबो नों गार्लफ्रेन्डजों सोलिना थानो गोनांब्ला, माने गार्लफ्रेन्डनि सानफ्रोमबो नों सिं जानानै सोलि, अब्लानो नोंसोरनि गोसथोलायनाया सोलिबाय थागोन। थैबायलै, सिख्लाफोरा रागा जोंसिगोन आंखौ ना फंबायमोन। बे सेंग्रा गेदेर गेदेरफोरा सिख्ला उन्दै उन्दैखौ गोसथोनानै जों बायदि सिख्ला गेदेर गेदेरफोरा सिंगेल जाजोब्बाय। बेखायनो जोंबो सेंग्रा उन्दै उन्दैफोरखौसो बयफ्रेन्ड लानांसिगोन, अब्लासो जोंबो मिंगेल जासिगोन ना मा होनो सिख्लाफोर?